खुलुमबाय बियार ब्लगनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गासिखौबो बरायहरबाय दा 11टा जाबाय फुंनि आं दिनै ओंखारलांनो नागिरदों नोंथांमोननो जे आं बुंदोंमोन साननैसो सिगां ओंखारलांगोन होननानै नायलांबाय थादों नोंथांमोना जों दिनै हासबेन्डनि जन्म जानाय जायगा माने न'सिम थांगासिनो दङ बाक्सासिम बेनिफ्राय मोनसे खामानिनि थाखाय थांनो गोनां जादों आरो गाबोन मोनसे खामानि दङ आं नोंथांमोननि सिगाङाव लास्ट भिडिअ बुंनाय जादोंमोन जे साननैसो गुवाहाटियाव थानाय जानाय नङा होननाया बेनो आरो बेहाय दसे लाखिथ'नो गोनां जादों आरो बेहायबो बहुत जाम मोनदों बेनिखायनो लाखिनो गोनां जादों लाखिथ'दो बेयाव माने फिथाइ बायगासिनो हासबेन्डआ एकदम बिराद गोबाव नांखाबाय जाम जानायावनो फिथाइ बायखांनानै दा फैगासिनो दङ सरायघाट मोननोसै बेनिफ्राय उखैनायबो मोनदों लामायाव माबा मोनसे जालांसै आरो आं लामाफोरखौ बारा देखायला होननानै सानदों आरो डाइरेक्ट होजों मोनहैबा देखायनोसै थांबाय थानोसै दानिया मुसुलफोर मोनफैबाय दसे लाखिथ'दो न' मोनसिगोन 2टा बाजिबाय दा दहाय जोङो 12टाया गुवाहाटियावनो 12टा जाखादों आं बहुत टाइम जानाय बायदिसो मोनदोंमोन मोनफैबाय ओंखाम जाखांबाय दा हिबो सुगासिनो आं गांसे बेनिफ्राय गाबोन एसे खामानि दङ आरो आलासिफोर फैनो गोनां बिनि थाखाय एसे जगार खालामगासिनो न'खराव नोंथांमोना नुगोन आरो दिनैनि बे भिडिअआ माने गाबोनसिम जागोन गाबोननि थाखाय इथिं एसे खामानि मावगासिनो सौखा जावगासिनो फिथाबो देबाय थादों ओमफ्राय बिदिनो खामानिफोरबो सोलिगासिनो दङ आरो गाबोननि थाखाय बेनिफ्राय बोरमाबो सिथारदों न'आवनो आरो ओरैनो खामलाफोरबो दंखायो बारियावबो खामानि सोलिगासिनो मोनाहांबायानो आं दुन्दिया खादोंमोन दुन्दिया गोरलै गोरलै बिनि उनाव दा फिथा सावनांगोन एसे मोनाबा फिथा देना दोनदों दायो लोगो मोनगोन गुड मर्निं बयनिसिमबो दा फुंनि 8टा बाजिबाय आं मैया मोना फिथा सावनायनिफ्रायनो भिडिअ खालामनाय जायाखैमोन बेनिफ्राय जों दा लाल साहा लोंखांबाय आरो बाबुआथ' उथिथ'वाखैयानो लेट जाखायो ओमफ्राय बयबो उथिजोब्बाय बेनिफ्राय दा सौखायाव एसे जागायजेनांबायबो आरो संनो थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादो थावनि फिथा बानायनो थाखाय बिदिनो जगार खालामना दोनदों आरो आं दा किटचेनसिम थांगासिनो सोर मा बानायदो नायहैनि मा एवदों भाजा फुंनि ओंखाम जानो थाखाय मटर आलु बान्दा कबि समारिया एवदों गोथाव सङो समारिया फिथा बानायगासिनो आलासिफोरनो आथा मोनबाय नोंथांमोनाथ' हमनो हाखादों जानांगौ आं मैया एसे होनखादों आलासि फैगोन होनना दिनै मैयानि सौखा जावनायाव संनो जागायबाय दिनैनि माने फैनो गोनां आलासिफोरा जाहैगोन आंनि बिहाव बिखुनजो आरो माने हासबेन्डनि बिमानै बिमाय बिबथैफोर ओमफ्राय गामि खाथिनिनो सब आलासि गोजा बेखिनियानो ओरैनो बारा बांद्राय नङा आरो ओमफ्राय ओरैनो माने मोनसे सम नायनानै ओरैनो जमा जानो होननानै लेंहरदों बेनिफ्रायनो हेल' ओंखारबाय आंबो एसे नै आलासिफोरा गोजाननिया मोनफैथ'वाखै आरो दा बे खाथिनि आलासिफोरा मोनफैबाय बेनिफ्राय आंबो एसे गानखाबाय दा किटचेनसिम थांनो एसे माने रेडि खालामहैनि खायसे गोजौआव हि लामनो फैदों आं सायाव माने गाहायाव आङो सिथ्लायाव ओंखारनानै मोजाङै भिडिअ खालामनोनो हायाखै एसे माने मानसिफोर थाबा आं बोरैबा मोनो बेनिफ्राय बिदिनो खाथि खालानि आलासिफोरा सफैबाय आरो एमानबो आलासि बुरजा लिङाखै बे न'नि गोजा बेनिफ्राय दा गोजौआव हि लामनो फैदों आङो सान्दुं गोसाथार दिनै आइ बिखुनजो आरो बिथिंजाय खामानि मावबाय थादों गय लेमदों आरो नै खोदै भाजा बानायगोन दिनै खोदै हागासिनो दङ लोंग्रा दैफोरखौ बिदि रेडि खालामना दोनखाबाय आरो दायो आखाइ होलायला गावबा गाव लानानै लोंनो हागोन ओमफ्राय खालामगासिनो ओइना आलासि सफैबाय आलासि सफैग्रोबाय ओरैनो दिनैनि आलासिया गुवाहाटि आरो बङाइगावनि जाहैगोन बेनिफ्राय गामि न' खाथिनिनो नै साहा होबाय आलासिफोरनो मोनफैग्रोनायफोरनो साहा होबाय ओमफ्राय मोनफैनो दंबावो आरो जाय मोनफैदों होग्रोबाय न'आवनो बानायनाय फिथा बिदिनो लासै बयबो उन सिगां मोनफैबाय दा मोनफैजोबफ्रामबायानो आरो मोनसे ग्रुप दंबावो मोनफैयाखै दा साहा होबाय थादों सिथ्लायाव बेनिफ्राय आं संग्राथिं देखायबाय बिथिंजाय गासैबोआनो दंजोबो बोरमा ना अमा लकेल चिकेन नै गल्ला जागासिनो इमान गोथाव खाना बानायो आरो भिडिअ लायाबा बोरै जादों
बाय जों खोदै नामा नै दै ना दैनानै बोरमा नै गासै बानलु संख्रि दोनजोबो नै सखाया नै आरो दाउनि लकेल चिकेन नै आरो सबजि यो ओंखाम खोमा यो दाल दे ना बेदर जायैनि थाखाय पनिर बानायगासिनो ओरैनोथ' बयबो ना बेदरखौ जागोनानो नाथाय बिनि गेजेरावनो सासे सानै थायोना बिनि थाखाय पनिर बानायगासिनो आं न'आवनो दसे जिरायथ'ना दंथ'यो आलासिफोराबो गैथ'वा खाथियाव माने बेरायनो थांदो बिनिफ्राय थरासे मोनफैबावनो लागा दंबावो आरो गुवाहाटीनि बिसोर मोनफैथ'वाखै भाजा जाहोग्रोदो ना मा बोरमा अमा ओंखाम जाथ'वाखै भाजा जाहोग्रोदो आलासिफोरखौ बेदर भाजा जाखांनायनि उनाव ओंखाम होबाय बिदिनो थरासे होनाय जादों आरो दा जाय जाखांबाय बिसोर जिरायबाय आरो दा जागासिनो दङ बिदिनो जाय जाखांग्रोबाय बिसोर जिरायबाय ओमफ्राय जों जाथ'वाखै जोंबो जानोसै जों लास्टाव जानाय जादों आरो संग्रा थिलिथिंनो जों जानाय जादों जोंनि बिखुनजो आइ आं बिनिफ्राय संग्रा आदामोन बेनिफ्राय खामानि हेल्प होफाग्रा आब'मोन बिदिनो एखेलगे बिदिनो जमा जानायसै बिनिफ्राय दा आलासिफोराबो थांनो ओंखारबाय थाङिनि सिगां जों बेहाय जमा माने एखेलगे फट' लानो होननानै लामाथिं ओंखारबोदों आरो सियारफोरखौ लाबोजोब्बाय बयबो जिरायनानै माने फट' लानोसै दिनै गासैबो बयबो जमा जालायदों थांलाय फैलायाथ' दंलायखायो अब्लाबो माने बिदि एखेलगे जमा जानो मोनाखैमोन आरो दिनै जमा जालायबाय बिनिफ्राय फट'ग्राफारबो दंखायो जेला बेनिखायनो माने जमा थिखांनायसै आरो मोनसे फट' जाय जिरायनाया जिरायबाय जाय गसंनाया गसंबाय ओमफ्राय बिदिनो लाबाय दिनै बिराद मोजाङैनो थांबाय दिना बयबो गावजों गाव लोगो मोनलायनानै फुरथिया बारा जादों बिदिनो बहुद माने गथ' गिदिर गावजों गाव लोगो मोनलायजोबदों नालाय खुसियानो बेलेग जाखायोना बिदियाव बिनिफ्राय दा बयबो थांनो ओंखारबाय आंबो दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'होलांनोसै नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होलां फुंनिफ्रायनो दिनै होंगो दोंगो मानसि माने गोग्गोम मोजां मोनलायदोंमोन आरो ओमफ्राय दा आलासि थांखांबाय नालाय नै स्रि स्राय जाखाबाय दसेनो आरो भिडिअ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय